बार 10 जन मोजां मोजां गामिनिफोर जेनेबा हिनजावफोरबाबो जायो सानैसो हिनजावफोर लानानै बा इउथ सेंग्राफोरबो मोजां मोजां दंबा लानानै थांनो हायो आरो मा प्रग्राम गैया जोंनि एक्स इन्डि बे माने वेलफेयार ससाइटिनि माने बै उन्दै उन्दै गथ'फोर ड्राग्स जानाय गान्जा सोबनाय जौ लोंनाय बेफोरनि थाखाय आरो अनेक समाज फोसाबनाय रिलिज जागोन नामा रिलिज मिथिं सावरायनानै दा नोंसोरनि मथा मथि बे एरियायाव बेसेबां बर' गामि दङ 15-20थासो दङ बेखौ लानानै मोनसे कमिटि दागोन आरो जेनेबा खमाबारि बिसिडिसि अफिसार फेटुबारि लानानै थांफिनबानो जाबाय आरो माने फिलआप खालामनानै नैबेयाव मबाइल नाम्बार होदो लिरखाजोबनाय दंखायो ओमफ्राय सिगनेचार होनानै लांजोबबानो जाबाय आरो माने 10-12 जनल' माबादों बेयाव लिरदों माने बिनि हायोबा बाराबो लानानै थांनो हायो आरो माने मानसि दंबा औ दा हानाय मा बोथोर जाबायना माइ हानाय इसांखिनि हायो लांसै खालामनानै